Nebedas nebedi. Hey hey hey, tavis tavis. Nebedas nebedi. Hey hey, tavis tavis. Say ho, tavis Niki. Say ho, say ho. Nebedas nebedi. Hey hey, tavis tavis. Nebedas nebedi. Tavis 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 Niki. Say ho. Ella kaçabo. Hey, tavis. Bonk. Ay, mat tavis li. Ani muat tavis nama. Şimdi girelandım size. Madele taviş. Nami, anni kurabi kırbagile. Tamni, mayba maybi sanbay tadım nane. Mayba maybi sanbana biri tankaya ni kurgaya. Ye, nilera taviş ni kıta sanbay tadım nama. Nene taviş kançıgı nama. Gruhu pınlandım nama nın yolay. Abola pati? Dama hınnani toğaymış ya. Tavisni bataku kıntari. Bilik bata toğaymışı. Obaw, ang tavis kandalay bisilay ng kagay kamini naman si. Gruho ni ne tavis lang ni nagitin na togay niro. Bala. Ay, makati abo mako sambay taki. Mabumbaw ni nani. Ang hamalay gruho nandun na. Bisi bagitir gruho. Ayo ma gruho. Mabali marikitir gruho ane. Habazani hayi gruho. बेनिखायनो आङो दाब्ले आयंखौ सासे अजानियाव नायनो होदोंमोन। ओमफ्राय बे अजाया मालाय आंनो दा ताबिज होगोननो। जुदि आङो बै ताबिजखौ गानाना आंनिया मालाय हाबायानो जानाय नङानो बालनि। बिदिसो ग्रह नांना दङ होमबा? औलै नानि, आङो बुरैना थानो गोसो गैया इसेबो। बेनिखायनोथ' आङो फैसा गैयाबाबो महिलाफोरनि थाल लालायनानैबाबो ताबिजखौ लाबोनो होदों। दे हामदों दे आब'। दे होनबा आब' थाथ' थांसै आङो। अके। बाय थगायनाया आब' लाफाथि साबाब। हाय नेबेदास नेबेदि। ताबिज ताबिज। नेबेदास नेबेदि। हाय ताबिज ताबिज। Hey, tavis Niki, say ho! Nebedas nebeda. Hey, tavis tavis. Tavis Niki, say ho! Hey, tavis! Nungguango lainnya tanggasines. Nebedas nebeda. Hey, tavis tavis. Tavis Niki, say ho! Tavis tavis. मेथाइ लाबोदों र' मोस्रोममोना बेसेबा मोजां मोनखागोन। मोस्रोम, नानि? मोनफैबाय नै मेथाइया जाफै नङाबा आङो जाजोबना दोनगोन। थांगासिनो। अबाव मेथाइया लाबो जानि? प्लास्टिकआव दङ दे। बा आं मिन्थिखादोंआनो फेसन सारा आदायारि जोंनो मेथाइ बायना हरगोन होननानै। मा मेथाइ बायना हरदो आब'? दङ दे बेसेबा गोथाव गोथाव मेथाइ बायना हरदों। ओमफ्राय आब' फैसा हरगोन होननाया हरदोंना हराखै? हरदों। बेसेबां हरदों आब'? हरनायाथ' 5,000 मानि हरदों र' आं लानो नागिराखैमोन। थेवब्लाबो ब्रा ब्रा हरथादों बियो आं लाबथारामोनलै थेवबो। दे जेबो नङा दे नोङोथ' बियाखैना बिसो सिगां सिगां हरग्रोदो। आरो मालाय जोंफोरबायदि फैसा गैयि नङाना मालाय फैसा दङ बिसोरहा। थेवब्लाबो बोरैबा मोनोलै आङो हाबायानो जाथ'वाखैना। जायाखैबाबो जागोन ना। ओमफ्राय आब' फैसाखौलाय मा खालायगोन? फैसाखौलाय फोजोंसारा आंखौ दख'ना गांसे बायना लानो होदों र'। ओमफ्राय नोंसोरनोबो गांसे गांसे गस्ला बायना होनो होदों। होमबा जोंहा दुर्गा फुजायाव मोनसिगोन गस्ला। माबा आब' आंनो गस्ला नांगौलै आंनो दख'नासो नांगौ। नाङा दे नोङो ओरैनोबाबो बारा देरथ'वाखै दख'ना गाननाबाबो जेबो नङा। नाङा आंनो दख'नासो नांगौ आं दख'नासो गानगोन। दख'नाखौनो गाननो हागोन र' नाथाय दख'नाखौ आरो 300-400आव मोजां दख'ना मोनाना। दा गस्ला फ्रकफोरखौलाय 200-300 मोनगौमोन। बै माबा सेमोननोबो दख'ना मोनासै एबारबो मोना नामा? आं मिन्थियालाय आंनो दख'नाखौ नांगौ। 700फोराव मोजां दख'ना मोनगोन खोना दे। नोंबो 700-800नि दख'ना बायबा आंबो बायबा माथो फैसायानो बेसेबा खरसा थांगोन। 1600-1700फोर थांगोन माथो।
दा फैसाफोरखौ बिदि खरसा खालायबाय थानोबो हायाना फैसाफोरखौ खरसा खालायजोबबा जोंफोरा माखौ जागोन थेवब्लाबो आङो दख'नाखौसो नांथारगौमोनहाय बा एसेबांथ' दख'ना गाननो लुबैदोंना नोङो दे जागोन दे आंहालाय दख'ना मोनसिगोन बा दख'ना बायना होगोन होननायखाय बेसेबा रंजाखाबाय ओमफ्राय आंनोबो दे गस्लाया बावगारनाङा देलै दे जागोन दे फोजोंसारा हरनायखायसो नङाबा माजों बायगौमोन हराबाबो जेबो जायामोन आरोलै गस्ला दख'ना बोरायफोरजोंनो फुजा नायनो थांगौमोन आरोलै दा आरो हरबाय नालाय बेनिखायनोथ' लुगैबाय आरो दे जागोन दे लानो हागोन दे समफोरनो हाथायाव थांगोन दे नङाबा फुजा खाथिथाराव बायनो थांबा दख'ना गस्लाफोरा बेसेबा दाम जाखागोन ओमफ्राय ओंखाम संबाय दाहालागै संना जायो आरो आंहा दहायनो ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोबना दंखायो माथ्र जानोल'सो नांगौ नोंहा ओंखाम उखैदोंना उखैयाखै ओंखामानोथ' ओंखामखौनो उखैयाखै आङो चावमिन जाना फैदोंना बा बेयासो मालाय चावमिन जालायदो नोंसोरनोबो लाबोदो दे नो थांजाहि चावमिन लाबोदों नोङो आं मोनथिथाराखैमोनलै दहायनिफ्रायनो खोन्थानांगौ लाबो माखार माखार जानि गुसु जाजोब्बाय बे नो जायबा मानसिखौ आङो गाज्रि साननानै रायदोंमोन बे मानसियानो जोंफोरखौ दिनै थानो थाखाय जायगा होदों मा बुङाखैमोन आं बेखौ बेसेबा गाज्रि रायखादोंमोन आं बेखौ जेबो मिन्थियालासिनो थेवब्लाबोदि बियो आंखौ निमाहा होनानै गावसानि न'आव थानो थाखाय जायगा होदों बेबो माथो फोजोंसारबायसो बेसेबा अनसुलाखा मानसियानो अनसुला नामा जेरै मानसियाबो एरै दङ दे मोजां मानसिबो दङ बे बुहुमाव थेवब्लाबो एसे खम आरो माबा अनसुला होनायखाय माबा फोजोंसारखौसो गोसोखांबाय आङो आंनाव माथो गोमानाय मोननाय मबाइल दङ दाखालि आङो रिसार्जबो सोदोंमोन फोजोंसारखौ आङो न'आव थांनानैनो फन खालायगोन सानबाय थादोंमोन आङो नाथाय अबाव खालायनो मा जागासिनो र' खेबसे मिस कलखौनो हरनि र' मिस कल हरा दे फनखौनो खालायनि लाजियोबो माथो मिस कल हरनो हेलौ सोरमोनथाय सिनायासै आङो सिनायाखै माथोखौबो हमनो हायाखै होमबा माथोखौलाय एसे खोनानाय रखम मोनदों सोरमोनथाय आङो दे आङो माने लाइमोन ना औ लाइमोनानो दे अबावथो मबाइल मोनखो नोङो आंखौ फन हरलायनो आङो मबाइलखौ मोनदों लामायावनो मोनदों बेबादिलानिफ्राय आलासि जाबोना फैनायाव बेयावनो लामायाव मोनबोदों आङो ओमफ्राय माथो खौरां दङ दे ओरैनो नोंहालाय आंहा बारा मोजां नङा दे मानो जोंफोरखौ आमाय आरो आनै मोना न'निफ्राय होखारहरबाय मा फोजोंसार फोजोंसार दे होनबा लाखिथ'नि आं नोंनो गासैबो बाथ्राखौनो उनाव खिन्थाजोबगोन मोजाङै औ दे जागोन दे आब'आ सोरजों रायज्लायनायमोन गोसोथोनाय दङ नामा आब'निया गोसोथोनाय नङा लोगोसो आंलाय गुमैफोर रखमसो सानदोंमोन फै आब' ओंखाम जानो फैदो ओंखाम मोनबायानो औ नोंसा मादैयाबो संदोंना आं संनोनो होआखैमोन आइया आरो ओरैनो थानो सुखुवाना न'आवबो खामानि मावबाय थायोमोन बेनिखायनोथ' सिगां ओमफ्राय नोंसा आदाया फैथ'वाखै न' ओहो दानो फैथ'आ आब' मोनागोनसो फैदो आब' थौ मानसिफोरा माने एसेबां गाज्रि आंबो गाज्रि थेवब्लाबो एसेबांबो गाज्रि नङा दे आङो गोरिब मानसिफोरखौ हायै मानसिफोरखौ बेफोरबायदि लाजि फोनांबाय थानो आं एसेबांबो गाज्रि मानसि नङा बे मोननै फाखा रुम थानायखाय जोंहाखौ मानसिफोरा धोनि सानो सोरबाथ' खेफ्राय माबा बुंसोयो बे फाखा न'आ जाबाय जोंफोर जोनोम जायियावनो लुनायमोन जानो हागौ आगोलफोर जोंहा एसे धोनिमोन खोमा थेवब्लाबोथ' दा धोनि नंलाना मानसिफोरा एखे परिस्थितियावनो थाबाय थायाना बे बोराय मोननैल' फाखा रुम थानायखायनो जोंहाखौ बेसेबा धोनि सानो आरो
माबानो गैयाबा माखौथ' मारिनो सम सम खथ' गिनाय मोनो मालाबाफोर जुदि सुखुन्द्रा फैमारोना जोंहानि दरजाखौ खेबसे जोना होनाय लोगो लोगोनो सोखानो हाखागोन मालाबाफोर जोंहा न' सिङाव ना गोरान दोनबा मावजिफोरा फैनानै खावनो नागिरो ओमफ्राय मावजिफोरा जि दरजा नारो दरजायानो बायहां बायहां जाखायो मावजि नारनायावनो जुदि दरजाया बायहां बायहां जायो होमबाथ' पुलुनार सुखुन्द्रा फैबा जोङो बासिनायानो नङा खिफ्रा नङालै जोंहा फैसा थाबा जोंहाबो मबाइल बायगौमोन आंनि टिंटुलु सनानो आदार होयाखै आदार हैनि र' टिंटुलु नोंखौ लानानैनो आङो बेसेबा सिमां सुजुना दोनखादों टिंटुलु टिंटुलुनो आदार हैनि र' होनबासो टिंटुलुआ थाब थाब देरगोन थाब थाब सिख्ला जागोन थाब थाब हौवा गोसथोगोन थाब थाब हौवा गोसथोबासो थाब थाब आमबानि गथ' जागोन लायो ओमफ्राय आंहा टिंटुलुनि फिसाफोरखौ फाननानै मा लागोन आपायाव मबाइल लागोन मानसिफोरखौ एसेबांबो गोसोआव नांनाय बायदि बाथ्रा बुंनाङा मोनथिगौला अम्बिकी सैमा दंनि साला न'आलाय मानसिफोरा अबाव थांजोबखोलै दंना गैया हेलौ माथो रावबो गैया नामा न'आवलाय अबेनिफ्राय फैबा न'आव मानसि नुनांगौलै नङाबा माबा मोजां मोनथारा गोसोफोरखौ गायदे बाजै आं साननैसो गैयियावनो मानसिफोरालाय मा देवानिसो जाना थाबाय नामा इलै मोनफैबाय औथ' आरोलै दहायनिफ्राय गाज्रिगासिनो मा रावबो गैया नामा मानसिफोराना न'आवनो थाया जाबाय नामा न'आव गैयामोन आङो हाखरावसो जे साबाय थादोंमोन दासो जे सारदों हे इसोर मानसिया बेसेबा ओंखाम उखैना दंखायो अम्बिकाया खिन्थाफैयाखै ओंखाम संना दोन होननानै खिन्थानायालाय नै दसे उन्दुथ'दोंमोन आङो खर' सासोदोंमोन आंहा थेवब्लाबो जेबो सिन्था खालामनाङा दे ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय नाखौ एवबानो जासिगोन दे माखारि एव ओंखाम ओंख्रि सोबाय आंखौ फैसा 20 थाखाया थालांथों होननानै आंहा गारियाबो गाखोलायाखै थाबायनासो फैदों आरोथ' आरो चावमिन जानो सानबाय चावमिनखौबो जायासै आङो 20 थाखा फैसाया थालांथों होननानै जाबोनांगौ 20 थाखाखौनो एसेबां खेबसे खालायो आरो सोरबा बे 20 थाखाखौनो हरनो हागोन नोङो बिबा आंनो बाजै थाबालाय मानो हाया थायाना आखायाव थाबालाय आंलाय होखायो दे माखारि नाफोरा एव